खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। गरेस्वर बियाब बाथौ बुथुमनि लाइमोन आफादनि बुंथिगिरि इरागदाव बर'आ दिनै फुंबिलिनि 4 रिंगायाव गरेस्वरनि बकपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानानै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सेंग्राया गरेस्वर औगुरिनि इरागदाव बर', जाय 32 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय जादों दि गरेस्वरनिफ्राय महिरीपारा फारसे गंसे AS01 FF6683 नाम्बारनि वेगनारजों फैबाय थानाय समावनो जाथाया जायो। गरेस्वरनि बकपुर सौगाव आनकन्ट्रल जाना लामानि जिङाव थानाय दंफाङाव सौग्रावो कारा जायगायावनो जिउ गोमायो। गारि सालायगिरि इरागदाव बर'आ जाथायथिलियाव गरेस्वर पुलिस बिफाना गोथैस'खौ थैनायनि आनजाद खालामनो थाखाय GMCHआव दैथायहरो। दिनै फुंबिलि समावनो गरेस्वराव सासे सेंग्रानि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलावनो दुखुनि साया खोख्लैदों। थैनाय सेंग्राया गरेस्वरनि औगुरिनि थागिबि इरागदाव बर'। PG आरो UG थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बन्द जानानै थानाय गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिया फैगौ 3 आगस्ट खालारनिफ्राय फिन जागायफिनसिगोन। फारसेथिं जीवन प्रेरणा बिथांखिया फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय फिन जागायफिनगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बादिब्ला सोरखारि बाजेट गैयैनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिनि राङा बन्द जानानै थाथ'दोंमोन। नाथाय फैगौ 3 आगस्ट खालारनिफ्राय फिन जागायफिनगोन निजुत बाबु आरो निजुत मयनाया। एडभकेटनि लामायाव बर' फिसा बायराबि सोरगियारिनि जाफुंसारनाय। बजालि जिल्लानि गेरुवापारा गामिनि बायराबि सोरगियारिया गावनि गिबि नाजानायावनो अल इन्डिया बार एग्जामिनेशन थामहिनबा AIBE खौ उथ्रिसार जानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। मुंदांखा महरै भइस अफ सोरगियारि मुंजों मिथिजानाय बायराबि सोरगियारिया सासे कन्टेन्ट बानायग्रा आरो इउटुबार जाय समाजारि सांग्रांथि, रायजोआरि जेंनाफोर आरो समाजनि आयदाफोरनि सायाव सुबुंफोरखौ सोलोंथाइ होनाय आरो सरजाबनायनि थांखिजों डिजिटेल कन्टेन्ट दिहुनो। अल इन्डिया बार एग्जामिनेशना बार काउन्सिल अफ इन्डियाजों खुंजानाय मोनसे हायुङारि थाखोनि आनजाद। बे आनजादाव उथ्रिसार जानो हानाय रोंगौथि गोनां बिनायसाफोरनो सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस होनाय जायो, जाय बिसोरखौ हादोरनि जायखिजाया बिजिरसालिनि एबा खुंथायारि आफादाव क्लेइमफोरनि थान्दैथि खालामनो गनायथि होयो। धेमाजि जिल्ला UPPUआ 15 बोसोर सिंनि हौवासाफोरनि इन्टार आनसलिक गोलोम बोथोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै बे गेलेनाय बादायलायनाया सानजा सानजारि दख'रा आरो मेडेल जुनाय दख'रानि गेजेराव जायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सिमेन्ट सापरि थानानि पुलिस अफिसार CI सिदिस्वर बसुमतारिया आरो बे जोलुर गेलेनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावो आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जुनाराम ब्रह्मआ आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारि, गाहाय नेहाथारि अनारु सोरगियारि आरो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि, गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि मोना बाहागो लायो। मोनसे गोग्गाथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काउलिबाङा गामिनि तानेश्वर बसुमतारि थामहिनबा जाय बिथाङा आजिरा मोननाय आर्मि आरो रिंकि बसुमतारिनि आंगो फिसाजो दहरिता बसुमतारिया निट आनजादाव 86.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन।
स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रयेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।